खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो खनसेबाबो बरायनानै लाबाय आरो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव गुसुंहाय मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाबाय गोजोननाया जिसुनियावल' दं। गोजोननाया जिसुनियावल' दं। जों मोनसे बाइबेल पार्टखौ जों फरायनानै खोनासंग्रोनि जहननि 14:27 सान्थिखौ आं नोंसोरनो गालाङो बे आंनि सान्थिखौ आं नोंसोरनो होयो संसारा जेरै होयो आं बेबादि नोंसोरनो होआ। नोंसोरनि गोसोआव उसाव बादाव दाजाथों गिखौबो दाजाथों। जोङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों फरायनानै खोनाबाय जिसु ख्रिस्टआ जेब्ला संसाराव दङमोन सोरगोआव गाखोलाङैनि सिगां बे गावनि सोलोंग्राफोरजों गावनि डिसाइपोलफोरजोंहाय बियो बेबादि मोनसे बाथ्रा शेयार खालामदों। गावनि सोलोंग्राफोरनो फोरोंदों आङो जेब्ला सोरगोआव गाखोलांगोन नोंसोरो उसाव बादाव दाजाथों नोंसोरो गिखौबो दाजाथों नोंसोरनि गोसोफ्रा माने गोग्गोम जाथों। बेनिखायनो आं नोंसोरखौ मावरियाफोर बादि गालांनाय नङा। आं आंनि सान्थिखौ आंनि गोजोननायखौ आङो नोंसोरनो गालाङो। जाय गोजोननायखौ बे संसारा होनो हाया जाय गोजोननायखौ संसाराव जों मोननो हाया बे गोजोननायखौ जिसु ख्रिस्टआ जोंनो होलांदों। गावनि सोलोंग्राफोरनो फोथायारिफोरनो जिसु ख्रिस्टआ होदों। संसारनि गोजोननाया बेबादि संसारनि गोजोननाया जायफ्रा थाखा फैसाखौ होफिननो हायो बेनोल' धोनिफ्रा थाखा फैसाखौ सिमान लायो। जायफ्रा थाखा फैसाखौ रिफान्ड खालामनो हाया गोरिब गुन्द्राफोर बिबायनानै जाग्राफोर मावरियाफोर रान्दिफोर बालन्दिफोर नैबेबादि मानसिफोरनो गोनां गेदेरा माब्लाबाबो हेफाजाब थाखा फैसा दाहार होथ'आ। बेबादि संसारनि गोजोननाया बेबादि संसारनि अननाया संसारनि अनलायनाया बेबादि आरो जिसु ख्रिस्टनि अननाया बेबादि होनदों जायफ्रा मावरियाफोर जायफ्रा बालन्दिफोर जायफ्रा दुखुथियाफोर जायफ्रा बिबायारिफोर जायफ्रा बालन्दिफोर मावरिया हावरियाफोर बैबादि सुबुंखौबो गाहाय गोजौ बासिनाय गैयालासेनो जिसु ख्रिस्टआ आङो जेब्ला थांगोन आङो थांनायनि उनाव आं नोंसोरनो मोनसे गोथार जिउखौ नोंसोरनो गालांगोन। बे गोथार जिउआनो नोंसोरखौ राव हारि बासिनाय गैयालासेनो नोंसोरखौ नोंसोरनि जिबनखौ दैदेनगोन। नोंसोर मावरियाफोर बादि गिख' दाजा उसाव बादाव दाजा गिख'फोर दाजा। आं आंनि सान्थिखौ आंनि गुबै अननाय गोजोननायखौ नोंसोरनो गालाङो। जिसु ख्रिस्टआ जोंनि गेजेराव थार गोजोननायखौनो गालांदों। नाथाय जिसु ख्रिस्टखौ मोनब्लाबो जिसु ख्रिस्टखौ मिथिब्लाबो जिसु ख्रिस्टनि फोथायारिफोर जाब्लाबो जिसु ख्रिस्टनि गुबै अननायखौ जिसु ख्रिस्टनि थार गोजोननायखौ जों मिथिस'वाखै जों बुजिस'वाखै जों सानस'नो हायाखै। बेनिखायनो गोबां मानसिफ्रा संसारनि रंजानायखौ संसारनि गोजोननायखौ हामलायै गुवार लामाजों गोबां मानसिफ्रा उनफिनलाङो। नाथाय बे उनफिनलांनाय सुबुंफ्रा संसारनि रंजानायखौ हास्थायनानै जायफ्रा गुवार लामाजों हान्थिलांबाय बैबादि सुबुंफ्रा जिबनाव बेसेबां गोजोननायखौ इन्जय खालामनो हाखो आरो बे गोजोननायखौ नोंथाङा जिबनाव बेसेबां साक्सेस खालामनो हाखो बेसेबां उन्नति खालामनो हाखो बेसेबां न'खराव नोङो गोजोननायखौ सोरजिनो हाखो नोंथाङा नोंथांनि जिबनखौ सोंलु खालाम। जुदि नोंथाङा दाबो संसारनि बादि लामाजों थाबायदोंब्ला नोंथाङा सोंलु खालाम। जिसु ख्रिस्टखौ मोननायखाय गोबां मानसिफ्रा गोनो गोथो जिसु ख्रिस्टखौ मोननायखाय गोबां मानसिफ्रा रायथाजानाय होबथाजानाय बे बाइबेलनि बोसोना बे फालक पास्टरा जोंखौ हमथायो जोंखौ रायथायो
बै संसारनि गुवार लामायाव हान्थिनो संसारनि गोजोननायखौ बजबनानै लानायाव बे जोंनि बाइबेला जोंखौ रायथायो। गोबां मानसिफ्रा जिबनाव मोनसे सोंलु खालामदों। जिबनाव मोनसे सोंलु खालामदों आरो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों संसारनि बादि आं गोजोननायखौ होआ। जाय सान्थिया जोंनि गेजेराव न'खराव गोजोननाय लाबोगोन। नांलायनाय खमलायनाय बिसाफोरजोंहाय जयै मोखां नायलायनानै अनलायनाय खौसेथि इउनिटि रंजानाय सोमोन्दो लाज्लायनाय अनलायनाया जोंनि गेजेराव सोरजिजागोन। बे सोरजिजानांगौब्ला जिसु ख्रिस्ट'नि गुबै अननाय नङाब्ला जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोर नङाब्ला बे अननायखौ जों मालाबाबो सोरजिनो हानाय नङा। नाथाय बै संसारनि अननाया गावजों गाव थिख' थाख' सानलायनाय गावजों गाव नेवसिलायनाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामलायनाय गावजों गाव हिंसा हिंसि हेंथा हेंसि जालायनाय बेनो संसारनि गोजोननाय। बे संसारनि गोजोननायाव दान्दिसेबो जोङो जिबनखौ गोजोबनो हाया। दान्दिसेबो जोङो बे संसारनि लामाजों थाबायनो हाया। जिसु ख्रिस्ट'नि अननायाल'नो जोंनि न'खराव गोजोननाय जोंनि न'खराव रंजानायखौ लाबोगोन। जोंनि न'खराव रंजानायखौ लाबोगोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो मोनसे बाथ्राखौनो फोरोंदों सान्थिखौ आङो नोंसोरनो गालाङो। आं आंनि सान्थिखौ नोंसोरनो गालाङो। बे सान्थिया संसारनि बादि नङा। बे सान्थिया इसोरनिसो। इसोरनि रंजानाय बे संसारनि बादि नङा। बे संसारनिया मावरिया दुखुथियाफोरनि रान्दि बालन्दिफोरनि फारसे नोजोर गैया। लाफिननाय अननाय माने जायफ्रा थाखा फैसा गैया बिसोरनो दाहार होनायाव जायफ्रा होफिननो हाया बिसोरनो होनाय गैया। बिसोरनि थाखाय रायथा जानाय दाहार होनाया मानोना बिसोरो रिकभारि खालामनो हाया। संसारनिया बेबादि थाखो राननाय मानसि सिनायनाय बेबादि संसार। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ रावखौबो मावरियाफोरखादि सानाखै। रावखौबो मुगैनाय गैयालासेनो रान्दि दुखुथिया बालन्दि रान्दिफोरखौ बयखौबो ज' खालामनानै बासिनाय गैयालासेनो गावनि गोजोननायाव ज' खालामनाय। बे गोजोननायखौ रावनोबो पारमानेन्ट जिसु ख्रिस्ट'आ सासे माहाजोननोल' सासे गोनां गेदेरनोल' सासे फोथायारिनोल' जिसु ख्रिस्ट'आ बे गोजोननायखौ होआखै। नाथाय बयनोबो गासै सुबुं माहारिनो गासै फोलेरफोरनो राव हारि धोरोम बासिनाय गैयालासे उन्दै गिदिर बासिनाय गैयालासे बयनोबो जिसु ख्रिस्ट'आ थार गोजोननायखौ जोंनि गेजेराव गालांदों। बिनि क्रुसाव क्रुस बाननायजों बिनि मानजा बोजानायजों बिनि थै फसरनायजों जोंनि पापफ्रा सुस्रांजाबाय। जोंनि पापफ्रा निमाहा खालामजाबाय। जोंनि गारायफ्रा जोंनि पापफ्रा जोंनि पापनि दागोफ्रा फाहामजाबाय बानस'लांजाबाय। जोंनि पापफोरा जों गासैनिबो दायफोरखौ बासिनाय गैयालासे बे गावनि क्रुसजों बाननायजों बे बानस'लांबाय। बेनि बादि अननायखौ जों गासै बुहुमाव गासै पृथिबियाव जों नागिरबाबो मोननाय नङा। बेनिखायनो गोजोननाया जिसु ख्रिस्ट'नियावल' दङ। अननाया जिसु ख्रिस्ट'नियावल' दङ। जाय अननायखौ जिसु ख्रिस्ट'आ मुगैनाय गैया नेवसिनाय गैयालासे बयनोबो गोरबोनि अननायखौ दिन्थिदोंमोन बे क्रुसनि सायाव। गोरबोनि थार अननायखौ क्रुसनि सायाव दिन्थिदोंमोन। नाथाय जोङो दा बबेयाव दङ? बबेयाव दङ? नोंथांनि जिबना बबेयाव दङ? जिसु ख्रिस्ट'नियावल' दङ गोजोननाया। जुदि नोंथाङा दानो बबेयावबा दङब्ला दानो गिदिंफिन जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव नोंथाङा गोजोननायखौ मोनगोन। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो गोजोननायखौ होथों। जिसु ख्रिस्ट'नि नामावहाय